प्रमोद बर' नोङो फंबाय जोंनि खोथाखौ बाद हो। नोङो नोंखौ सिन्था खालाम। एबसु इउपिपिएल प्रमोद बर' रोनगोरा नार्जारी रायजो राजा आइ आफाफ्रा नुदों आरो बुंसोलायदों। जोबनोसैखाय बिसोरो बाज्ल'स्राबाय होननानै बाज्ल'स्रानाय बेयो बाज्ल'स्रानाय नङा होमबा? दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा दिनै मानव गेदेर प्रमोद बर' सारनि हेंथायै थामहिनबा इउपिपिएलनि हेंथायै गोबां बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों। फारसेथिं प्रमोद बर' साराबो हाग्रामा महिलार सारनि हेंथायै गोबां बाथ्रा बुंलांदों। अब्ला रायजोफोर दिनै जोंनि बर' रायजो राजाफ्रा प्रमोद बर' सारखौहाय मा बुंखो? जोंनि बड'लेण्ड सोमावसारनाय जे एबसु गथ'फोरखौ दिनै प्रमोद बर' सारा ससे लामायावनो दिनै थेर बेथेर खालामबाय जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायखौ। फारसेथिं एनडिबि फोरखौहाय दिनै थेर बेथेर खालामबाय प्रमोद बर' सारा बैफोरबायदि बाथ्रा बुंलांदों। अब्ला रायजोफोर आंनि टपिकखौ आं गोलाव खालामाजासे जे जोंनि बर' रायजो राजाफ्रा प्रमोद बर' सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो, फारसेथिं प्रमोद बर' सारा हाग्रामा महिलार सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो, बे भिडिअ क्लिपखौ आङो स्क्रिनाव होबाय। स' नोंथांमोना नायलांदो। हाग्रामा महिलारि बिथाङा जोबोद गिनानै दङ। बिथाङा जेब्ला 2020 मायथाइयाव सरकार दानो हायाखै बै समनिफ्रायनो बिथाङा जोबोद गिदों आरो बर' हारियाव बयनिख्रुइ लाजिनांथाव सासे दैदेनगिरि होनबा हाग्रामा महिलारि आरो एबार इउपिपिएलआ बयनिख्रुइबो बांसिन मासि लानानै हारसिंनो सरकार दानो हानाय थासारियाव फैगासिनो दङ। बिथाङा राजखान्थि खालामनायनि आन्दोआव बिथांनि आथिङा बहाबा हाब्रनानै दङ, बिथांनि खर'आ बहाबा हाबनानै दङ। दिनै बिथांखौ नायोबा नुगोन जे बिथाङा जेसेबां जि बुंनानै थगायनो नागिरा मानो बिथांनि मोखाङाव रोखा रोखा बेरखाङो जे बिथांनि आथिङा बहाबा हाब्रना दङ आरो बिथांनि खर'आ बहाबा हाब्रना दङ। जाय मानसिया राजखान्थिनि ससमा गानना दोङो, नोंथाङा जेसेबां मोजां खामानि मावबाबो जेसेबां मोजां बाथ्रा बुंबाबो बेखौ राजखान्थियानो लागोन। खिन्थु बिथाङाथ' जोंखौसो बुंदों जे गिनानै मानानै इउपिपिएलआ लोगो जानो नागिरदों मानो नागिरदों। गिबाथ' जों सिगांनि गिगोमोन जि समाव बिथांमोना सिगियोमोन जोंखौ, नङा होमबा? जोंनि गारिखौ अन्थाइजों देख्रुबबाय होसोबाय, गोबांखौ बुबाय माबाबाय। दा बै समावनो गिगोमोन जोङो। दाथ' गिनांगौ मा दोङो? नैबे समाथ' जोंनि सरकार आरो जोंनो सरकार दाफिनगोन, बेवहायथ' जोंहा जेबो गिनांगौ गैया। हाग्रामा महिलारि बिथाङा जोबोद गिनानै दङ। बिथाङा जेब्ला 2020 मायथाइयाव सरकार दानो हायाखै बै समनिफ्रायनो बिथाङा जोबोद गिदों। फार्स्ट गिदोंमोन जे बिथाङा गावनि दायफोरनि थाखाय माने साजा मोनगोन नामा, बिनि उनाव थाबाय। उनाव गिबाय बिथाङा जे जि सरकार सालायदों बेजोंथ' आं मोगा मोगि जानो हानाय नङा। दा नंखायनो 5 बोसोर बियो खेबसेबो एसेम्ब्लियाव फैयाखिसै आरो बर' हारियाव बयनिख्रुइ लाजिनांथाव सासे दैदेनगिरि होनबा हाग्रामा महिलारि, जाय बिथाङा इलेक्सन देरहानानै 5 बोसोर खेबसेबो एसेम्ब्लियाव फैयाखिसै। बिथाङा बिटिसिनि रायजो राजाफोरनि फारसे गावनि जि गोसो बेखौ दिन्थिदों जे बिथाङा जेबो साननाय गैया, अननाय गैया आरो लोगोसे देबारगाव समस्तिनि रायजो राजाफोरनि फारसेबो बिथाङा जेबो साननाय गैया, अननाय गैया, बे बाथ्राखौ बिथाङा फोरमान होबाय एसेम्ब्लियाव 5 बोसोर फैयालासिनो थानानै। आरो दायो बिथाङा जेफोर बाथ्राफोरखौ इउपिपिएलनि सायाव बानसावदों एबा सोंखारिदों बियो मोनसेबो माने थार नङा। गासैबो नंखाय बाथ्राखौ बुंदों आरो नंखाय बाथ्रा बुंनानैनो बिथाङा राजखान्थि खालामनो नागिरो, बेखौ रायजो राजाफ्रा बयबो मिथिगौ। सनितपुर बिश्वनाथआव बिथाङा मिटिं गानो थांदों। जि समाव सरकार दङमोन बिथाङा थाङाखिसै। बेवहाय 1 बिगाबो हा बिथांनि दिनाव फरेस्ट ओनसोलाव होनो हायाखैमोन। दायो हाजार मानसिफ्रा दिनै हा हुनि जेंनाया जोब्बाय। सनितपुर बिश्वनाथनि गामिफ्रा बड'लेण्डआव हाबनाय नङामोन होनना बुंदोंमोन, दिनै बड'लेण्डआव हाबबाय। दा बे जेंनाफोरखौ मोनसे सुस्रांजानायखौ नुनानै बिथांमोना समखिदों। ओंखायनो राजखान्थि फारसे जानला मोनला खोथाफोरखौ बुंदों। नाथाय बेफोर बाथ्राखौ बुंनानै इउपिपिएलनि फारसे बर' माहारिजों लोगोसे गुबुन माहारिनि जि अननाय आरो मोजां मोननाय दायो फैदों, बेखौ बिथांमोना मालाबा फिदिंफिननो हानाय नङा। आरो एबार इउपिपिएलआ बयनिख्रुइबो बांसिन मासि लानानै हारसिंनो सरकार दानो हानाय थासारियाव फैगासिनो दङ। बेखौ उनाव नुगोन रायजो राजाफ्रा। आं बेखौ जेबो बुंनो साना जे माखासे बाथ्राखौ राजखान्थियाव बुंनांगौ होननानै बुङो। दा बबे प्रेक्टिकेल नङा रायजो राजाफ्राबो उनाव नुगोन। आङो बुजियाखै मानोबा गोसारदों ससियेल मिडियाआव। आं मोनसे सोंथि खालामो, थिग बेबायदिनो 12 तारिखआव जिखिनि जेरै बर' साइडआव सोरबा आबसुफ्रा खावलायदोंमोन ज' जानांगौ होननानै, नाथाय बिथाङा ससियेल मिडियाआव बुंदों
आंथ' गोसो दङ राजि दङ इउपि जानो नाथाय बिथांमोनासो गोसो गैया होननानै नोंथांमोनखौ बुंबाय थादों इउपिपिएलखौ बुंदों बिथांमोनासो गोसो गैया आरो सरकार दायोब्ला बिपिएफसो जानांगौ होनना बुंदों बिथांमोना जोङो गोसो गैयाबाथ' रायलायनायाव थांनाय नङामोन माने जि माहारि आफादफ्रा हांख्रायदों बेवहाय जों थांदों जों खोथा बुंदों जोंनि गोसोनि बाथ्राफोरखौ फोरमायदों जोंनि हान्जानि बाथ्राफोरखौ फोरमायदों आरो जोबोद पजिटिभलिनो जों बाथ्राफोरखौ बुंबोदों आरो जोङो गोसो गोरबोनिफ्रायनो हास्थायो दा बिथाङा जेखौ असमियाव साले बेरे कुब होनना बुङो ओरै बुंलाय बुंनानै टाइमखौ पास खालामनो नागिरदो कारना बेलेग बिथाङा राजखान्थि खालामनायनि आन्दोआव बिथांनि आथिङा बहाबा हाब्रनानै दङ बिथांनि खर'आ बहाबा हाबनानै दङ दिनै बिथांखौ नायोबा नुगोन जे बिथाङा जेसेबां जि बुंनानै थगायनो नागिरा मानो बिथांनि मोखाङाव रोखा रोखा बेरखाङो जे बिथांनि आथिङा बहाबा हाब्रना दङ आरो बिथांनि खर'आ बहाबा हाब्रना दङ ओंखायनो दिनै हारसा खौरांगिरिफ्रा सोंदों जे हाग्रामा महिलारिया सोरखौबा सोंखारिनो होयोबा एबा सोङोबा बिदि बाथ्रा सिरि सिरि थायो होननानै दा नंखायनो बियो दिनै माबा मोनसे गिदिर षड़यन्त्र एबा माबा मोनसे गिदिर माखासे पलिसिनि गेजेराव बियो हाबनानै दङ जियानोखि बर' हारिनि इयुननि थाखाय मोजां नङाबो जानो हानाय नोंथाङा लास्ट डेभेलपमेन्टआव गोबां खृष्टान हिन्दु गासैखौ समान नोजोरजों मावलांबाय थानायखौ जों नुनो मोनदों बे समाव ससियेल मिडियाआवहाय बे बावैसो जेनेबा दिनै ब्रह्मनि मन्दिर बेखेवबाय आरो बे आगोल बावैसो खृष्टानफोरनि माखासे गेस्ट हाउसफोरखौ बेखेवनाय बेनि बेलायाव मा बुंनो सानदों नोंथाङा बर' हारिया धोरोमखौ लानानै गावस्रा गावस्रि नङा गोदो गोदायनिफ्रायनो नंगौ जोंनि मानसिया गुबुन गुबुन धोरोमाव दङ नाथाय हारिया मोनसे दा बे हिसाबै बर' हारिया धोरोमजों मालाबाबो गावस्रानाय नङा हारिनि नांनाय समाव जेब्लानो सोमावसारदों दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारदों बेवहाय खृष्टानाबो फैदों बाथौआबो बयबो ब्रह्मबो फैदों एनडिबिआ सोमावसारदों बयबो फैदों बिएलटिआ सोमावसारदों बयबो फैदों जेब्लायनो नांगौ जादों राजा लामायाव रेल लामायाव बयबो फैदों बहाबा मेल मिटिं खुंदों बयबो फैदों दा दिनैसिम जोंनि हारिनि मानसिफ्रा खौसे दा नंखायनो जोंनि सरकारा जोङो बाथौखौबो नायदों ब्रह्मखौबो नायदों गुदि बाथौखौबो नायदों ख्रिस्टियानखौबो नायदों जोंनि जि दोङो गासैबो धोरोमखौनो जों नायदों जे धोरोमनि गेजेरजों जाहाथे जोङो एसे सोदांनानै इयुन जोलैखौ जों गोग्गो लामाजों दैदेनलांनो हायो नंखायनो धोरोम आफादफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय जोङो मदद होदों जाय मानसिया राजखान्थिनि ससमा गानना दोङो नोंथाङा जेसां मोजां खामानि मावबाबो जेसां मोजां बाथ्रा बुंबाबो बेखौ राजखान्थियानो लागोन किन्तु भिजन डकुमेन्टआ फैबाय थानाय 50-100 बोसोराव बिनि फिननायखौ आं नङा भिजन डकुमेन्टआनो होलांबाय थागोन मानोना उदांस्रिनिफ्राय दासिम बै हारि हारिसाफोरखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बेबायदि भिजन डकुमेन्ट रावबो बानायाखैमोन दा बेखौ मावनो रोङैनि थाखाय लाजिनानै बिथांमोना बायदिसिना गाब फुनदों मानोना बेबायदि साननाया बिथांमोननियाव मालाबाबो फैनाय नङा मोनसेबो एकर्डआ भेलुलेस नङा हाग्रामा महिलारिनि थाखाय बिथाङा पावाराव थायाबा गासैबो भेलुलेस जायो बिथाङा पावाराव थायोबा गासैबो भेलु गोनां जायो दा बिटिआर एकर्डल' नङा बिएससिआबो भेलुलेस नङा बिटिसिआबो भेलुलेस नङा बिटिआरआबो भेलुलेस नङा सोरबा जुदि बर' राइटारा खन्थाइ बिजाब गांसे बरनदो बेबो भेलुलेस नङा बेयो जोबोद गोनां सोरबा जुदि जोंनि सासे फंबाया बा बिदाया रायथाइ मोनसे लिरदों बेबो भेलु गोनां सोरबा जुदि हारिनि थाखाय अन्थाइ थसे थिखांनानै जुदि लामायाव होदों बेबो भेलु गोनां दा नंखायनो बेफोरनि भेलुखौ हाग्रामा महिलारिया मिथिनाय नङा बिथाङा बेफोरखौ मिथिनो थाखाय आरोबाव स्टाडि खालामनांगोन आरोबाव नाजानांगोन बुजिनो थाखाय दिनै हारिनि थाखाय जाय खामानि मावदों एकर्डआथ' बिराद गिदिर बाथ्रा जुदि सोरबा हारिनि थाखाय हाग्रा दोंसे फुदोंबा बेबो हारिनि थाखाय इम्पर्टेन्ट दा बेखौ बिथाङा मालाबाबो बुजिनाय नङा हारिनि थाखाय सोरबा जुदि हाद्रि बाला मोनसे थिखांनानै बहाबा मन्दिर लुनायाव न' लुनायाव होदोंबा बेबो भेलु गोनां दा बेफोर बाथ्राखौ बुजिनो थाखाय हाग्रामा महिलारिया जे ससियेल एक्टिभिजमनि कचिंखौ लानांगोन अब्लासो मिथिगोन नैबे समा जिहेतु अलखद राजखान्थि बेलायावहाय जों एलायन्स होननानै नाजावगोन नामासै बेखौ माहारि आफादफ्रा थिग खालामगासिनो दङ आरो बिथाङा गोसो दोङोबा माहारि आफादजों जिरायथों गाबोननो जिरायनानै बुंथों मानोना मोनसेल'थ' नङा थुनलाइ आफाद फरायसा आफाद हारिमु आफाद गोबां आफादफोर दङ बेवहाय गाबोननो जिरायना रायलाय लामा मोनसे ओंखारगोन किन्तु बिथाङाथ' जोंखौसो बुंदों जे गिनानै मानानै इउपिपिएलआ लोगो जानो नागिरदों मानो नागिरदों गिबाथ' जों सिगांनि गिगोमोन जि समाव बिथांमोना सिगियोमोन जोंखौ नङा होमबा जोंनि गारिखौ अन्थाइजों देख्रुबबाय होसोबाय गोबांखौ बुबाय माबाबाय दा बै समावनो गिगोमोन जोङो दाथ' गिनांगौ मा दोङो नैबे समाथ' जोंनिसो जोंनि सरकार आरो जोंनो सरकार दाफिनगोन बेवहायथ' जोंहा जेबो गिनांगौ गैया
अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारै नुखाबाय खोनाखाबाय नङा होनबा दिनै जोंनि बर' रायजो राजाफोरनि बुंनाय बाथ्राफ्रा जोंनि बर' समाजनि थाखाय बेसेबां गनायजाथाव थारैनो प्रमद बर' सारा दुलाराय बर' फरायसा आफाद बा जोंनि माहारियारि आफाद जे बड'लेण्ड दाबि बे बड'लेण्ड दाबिखौ दिनै प्रमद बर' सारा नंथारगौयैनो ससे लामायाव थेर बेथेर खालाममारबाय नामा बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय फारसेथिं जोंनि जे बर' हारिनि सोमावसारग्रा बा बर' हारिखौ रैखाथि होबोनाय माखासे NDB सेंग्राफोरखौहाय दिनै प्रमद बर' सारानो थेर बेथेर खालामबाय नामा बिनि बिसयबो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोसे प्रमद बर' सारा हाग्रामा महिलार सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंदोंमोन थारैनो प्रमद बर' सारनि बुंनाय बाथ्राफ्रा जोंनि बर' हारिनि थाखाय आरो बर' रायजो राजाफोरनि थाखाय बेसेबां गनायजाथाव बेसेबां बाख्नायजाथाव बेखौनोबो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो दाबा अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब